जे 1985 नि जि 26 जानुवारि रिपाब्लिक डेआव मोसाहैजेननायाव बिथाङाबो सासे मोसागिरिमोन। जों गोबां सानदोंमोन बिथांनि मोनसे इन्टारभिउ लाहोनो थाखाय, किन्तु समा जायाखिसै। माब्रै मोसाहैजेनामोन, सोर सोर मोसायामोन, बा गावनि बै समफ्राव मा बेबायदि हारिमुजों लोब्बा दंमोन, किन्तु बेखौ जों हास्लाबाखिसै। हरखाबै लोमजानानै बिथाङा रुंसारि जालांबाय। जोङो क'क्राझार मेडिकेल कलेजाव एडमिट खालामदोंमोन, किन्तु मैया गाव ब्रा न'आव फैनो होनना फैदोंमोन। अक्सिजेननि एसे आंखाल बायदि जादोंमोन। मोनायाव अक्सिजेन जोङो लायना होफैदोंमोनब्लाबो किन्तु मोनायाव बिथाङा रुंसारि जालांदों। पलिटिक्स आंनि थाखाय गिदिर नङा दे। लिस्टआव दंजोबो सार। पलिटिक्स गिदिर नङा। पाब्लिक कमप्लेन मोननाय दंजोबो। एकदम पाब्लिक कमप्लेन जमा खालामगाबोन लाना जागोन। आंखौ सोरबा सिगिनायखौ आं माथा मारि मिथिबायना? सोरबा पार्टि खामाय मेटार नङा। दिनैनि उनाव जोङो सप्ता खनसे टाइम होदों। जुदि सरकारा जेबो एक्सन लायाबा 1 तारिख आगस्टनिफ्राय जोङो बेयावनो तालिर तफ्ला न' खानानै जोङो इनडिफिनिट पिरियडनि थाखाय जों प्रटेस्ट डेमनस्ट्रेशन खालामगोन। बे बाथ्राखौ जों स्पष्टयै बुंबाय आरो खुनु कारनाव कमप्रमाइज खालामनायाव गैया। जोंनि इउनिभार्सिटि, जोंनि प्रपार्टि, बिथांनि बे बिफानि सम्पति नङा। बे इउनिभार्सिटिया जोंनि आबेग सेन्टिमेन्ट बेयाव जड़ित जानानै दङ आरो जोंनि फंबाय बिनानाव भबिष्यतआ बेयाव फरायनांगौ, मोजां डिग्री लानांगौ, रिसार्च खालामनांगौ, गावबा गावनि जिउ दानांगौ, साख्रि बाख्रि मावनांगौ आरो बिनि आन्दाराव जेसेबां एफिलिएटेड कलेज दङ बे एफिलिएटेड कलेजफ्राबो मोजाङै सोलिनांगौ।